खुलुमबाय रायजोफोरा फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै जों रायलायगोन नखरसे मानसिनि बाथ्रा जेराव बिफा सासे दंमोन आरो फिसाजो सासे फिसाजोआ मेट्रिकआव परीक्षा होनानै फेल जादोंमोन आरो बिदिनो फेल जानायाव बियो जोबोद सिन्ता बिराद नार्भास जाबाय मानसिया निजेखौनो निजे सुइसाइड खालामनो माने गोसो सिङाव सानबाय थाबाय आरो ओंखाम जाया दै लोङा न' सिङावनो थानाय जालांबाय बेखौनो नायनानै बिफाया माने जोबोद दुखु मोनबाय दा नखराव सासेल' फिसाजो मा खालामनाया हामगोन होननानै सिन्ता खालामनानै सानसेखालि बिफाया उसुङाव थांना गेसखौ जलायनानै सुला मोनथाम दंमोन आरो मोनथामावबो ससपेन गंथाम होनानै बेयाव दै एसे एसे होनानै फार्स्ट ससपेनाव आलु दरब्रैसे होदो बिनि उनाव सेकेन्ड ससपेनाव दावदै दैब्रै होदो आरो थार्ड ससपेनाव बियो कफि जेखौ गथा कफि दङना बेखौ बै ससपेनाव होदो होनानै बियो फिसाजोखौ आखाइयाव हमना बोना लाना फैनानै उसुङाव लाना थांनानै फिसाजोनाव सोंबाय नों मा नुदो दा बेयाव फिसाजोआ खोब रागा जोंबाय मा फाग्ला बायदि मा सोंला बायदि बिलाय होननानै बिफाखौनो बिदि होननायाव फिसाजोआ माने होख्रावनानै होनबाय जे बेयाव माबा जानना होदो नोङो बेखौनो नुदो आरो मोनसेयाव आलु दं गंसेयाव दावदै दं आरो गंसेयाव कफि दं बेखौल' मा नायनो गोनां बाथ्रा बिलाय एमान गोजान आंखौ रुमनिफ्राय बोना लाना फैदो नोङो आखाइयाव हमनानै बिदि होननायाव बिफाया मिनिनानै होनबाय नों दसेल' धैर्य हम बिनि उनावसो नोंनो आङो आसोल खोन्थागोन बिदि होननायाव फिसाजोआ माने एकदम साननानै मोनाखै मा खालामनो गिरमारदों बिफाया होननानै बिनि उनाव बिफाया दसे उनाव गासैखौबो माने बहनजोब्बाय ससपेन वाननिफ्रायबो आलुखौ बहनबाय ससपेन टुआवबो दावदैखौ बहनजोब्बाय आरो ससपेन थ्रियाव थानाया कफियाबो बे कफिखौ सरगारनानै गिलास गंसेयाव दोनबाय ओमफ्राय जि गथा कफि दंमोन बेखौ प्लेटाव माबानानै दोनबाय बिनि उनाव फिसाजोखौ खाथियाव लाना थांबाय जोङो माबायदि जोंनि जिबनावबो बेफोरबायदिनो जाबाय थायो आरो बेखौनो आं नोंनो दा खोन्थागोन नोङो फरिखायाव फेलसो जादो एसे गेदेर बाथ्रा नङा बियो पास फेला बयहाबो सोरबा पास जागोन सोरबा एसे खमजुरि बे फेल जागोन बिजों जेबो गेदेर माबा जायाखै जिबनाव बे आलुखौ नाय एखे दै गुदुं आरो एखे टाइमावनो जामनानै गंथाम ससपेनावबो बेलेग बुस्थु होदो नाथाय बे दै गुदुंखौ मोननानै आलुखौ सेफ्रुनानै बिफाया खोन्थाबाय जे नाय आलुआ माबोरै गुरै लेफे थेफे जालांबाय मोननानै बिदिनो किसुमान मानसि दङ माने जायखिजाया खामानियाव साक्सेस जाबाथाय बिदिनो बिनि गोसोआ एकदम सिंनिफ्राय बायफ्लेलांजोबो आरो नोंबो दा बे आलु बायदिनो जानानै दं बेनि उनाव बे दावदैखौ खोन्थाबाय बे दावदैया गोथाङाव माबायदिमोन बेखौ सेफायना होबानो सिङाव दै लाव जानानै दंमोन एकदम गुरैथार जानानै दं दा बियो बे दै गुदुङाव थानानै माबायदि गोरा जालांदों नाय सिङावबो सायावबो बिदिनो किसुमान मानसि दङ जाय मानसिफोरा जिबनाव जायखिजाया परिस्थितियावनो निजेखौनो निजे गोसो सिङाव माने बिराद स्ट्रं जानानै उथियो आनसाक्सेसफोराव माब्लाबा आनसाक्सेसबो जाबाथाय बे सानफिनो जे आङो माबोरै नेक्स्ट टाइम आं ट्राइ खालामफिनगोन आरो बे खनसेयाव आङो साक्सेस जाथारनांगोन आरो बे खनसेयाव बियो खोब मोजाङैनो बे खामानिखौ मावो बिनि उनाव थार्ड नाम्बाराव दं कफि किसुमान मानसि दं जायहा
बेबायदि आनसाक्सेस जाबाथाय बियो माने गाव सोलाया बे गावनि एरियायाव थानाय गासै माने महलखौनो सब सोलायजोबनो हायो जाबायदि बे कफिया बे सेम दैखौनो कालारखौनो सोलायजोबना होदो बिदिनो मानसिफोरनिबो किसुमान माने बेफोरबायदि गुन दोङो जेखौ माने आनसाक्सेस जानायनि उनाव जायखिजाया खामानियाव बि माने एकदम बेलेग टाइपनि चमत्कारफोर खोन्थिना होनो हायो बिदिनो जोंनि जिबनाव जायो रायजोफोर नोंथांमोनाबो माब्लाबाफोर बेफोरबायदि जानोबो हागौ नाथाय जेबो गिनो गोनां गैया जायफोरा आलु बायसा बिदि मोनग्लिलाङो बिसोरखो आङो होननो थांदो बेफोरबायदि मोनग्लिनो दरखार गैया साक्सेस आनसाक्सेस बे मोननैया जिबननि गासैनिबो जिबननि मोनसे अंख माब्लाबा समाव माबा मोनसे खामानियाव नोंथाङा मोजां रिजाल्ट मोनगोन मायबा खामानियाव जोङो मोजां रिजाल्ट मोनाबो जानो हानाय बिनि थाखाय गोसोखौ बायफ्ले होनाया बिराद माने गाज्रि खोन्था जेब्लाबो गोसोखौ बायफ्ले होनाङा आरो जेब्लाबो बेफोरखौ दुखु खालामनो दरखार गैया नोंथाङा नेक्स्ट टाइम ट्राइ खालाम आरो मोजाङै खालाम सिगांनिख्रुइ होमबानो नोंथाङाबो बे खामानियाव 100% साक्सेस जालांगोन जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्लाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेल गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम गोजोन्थों